जों बोरैहाय इंलिशखौ गुबुनफोर बायदि रायज्लायनो हागोन जों जेब्ला प्रेक्टिसाव थाब्ला जोंबो गुबुनफोर बायदि रायज्लायनो हागोन जोङो इंलिशखौ बोरैहाय इमप्रुभ खालामनांगोन जेब्ला जों प्रेक्टिस खालामबाय थागोन अब्लानो जोङो पारफेक्ट जागोन बेनिखायनो खुलुमबाय लोगोफोर वेलकाम टू माय चैनल JS.Daimari helps you आं सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन आं बेखौ पार्ट 1 होनो बावदों नाथाय आं बेखौ डाइरेक्ट पार्ट 2 होनाय जाखाबाय बेनिखायनो बे भिडिअखौ नायगोन होननानै आं आसा खालामबाय स' लेट्स गो जों दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आंजों लोगोसे नोंथांमोनाबो बुंफाबाय था आंखौ फोथाय बेखौ बुंनाय जायो trust me or believe me आंखौ फोथायनो नाङा don't trust me or don't believe me don't trust me or don't believe me अन्नानै गसं बेखौ बुंनाय जायो please stand up अन्नानै जिराय बेखौ बुंनाय जायो please sit down नेक्स्टआव बेयाव फै बेखौ बुंनाय जायो come here नोंथांमोनाबो बुंफा come here सेकेन्डआव बेयाव फैनाङा बेखौ बुङो don't come here नेक्स्टआव दङ फै बेखौ बयबो मिथिगौ जानो हागौ come आंजों लोगोसे बुंफा come नेक्स्टआव दङ go बेखौ बुंनाय जायो थां आङो भिडिअखौ लासै खालामना होदों मानोथो होनबा आं नोंथांमोनखौबो सोलोंजानो इच्छा जादों बेनिखायनो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे बुंफाबाय थायोब्ला आं मोजां मोनगोन नेक्स्टआव दङ फैगोन बे जाबाय will come नोंथांमोनाबो बुंफा will come नेक्स्टआव दङ थांबाय बे जाबाय went एबा gone आरो नेक्स्टआवहाय दङ जा बे जाबाय eat माने माबा मोनसे जानाय जायाव जाहा गुबुनबो दङ जेरै माबा मोनसे जानाय माबा मोनसे रोखोम जानाय एबा बुस्थु जानाय बेबायदि नाथाय आं बेखौ जानायनि बारै बुंदों नेक्स्टआव दङ लों बे जाबाय drink नेक्स्टआव ओंखाम जाखांबाय बेखौ जोङो बुंनाय जायो had food लोंखांबाय नेक्स्टआव बे जाबाय drunk नेक्स्टआवहाय दङ नों आंखौ मोजां मोनो बे मोनसे सोंथि फिननाय स' आं बेयाव कुइसन मार्क होखादों do you love me औ मोजां मोनो yes I do love you आं नोंखौ मोजां मोना no I don't love you आं नोंखौ मोजां मोनबाय थागोन बेखौ बुंनाय जायो I will love you forever नेक्स्टआव नों आंनिफ्राय गोजानाव था you should stay away from me जों बेखौ shouldखौ होआबाबो जायो just stay away from me होनबाबो जायो बेयाव आङो should बाहायनाय जादों नेक्स्टआव नों बेनिफ्राय गोजानाव था you should stay away from me एके shouldखौ गारबाबो जायो आरो नेक्स्टआव दङ आंनिफ्राय मा हास्थायदों what do you want from me आरो नेक्स्टआव आं नोंखौ आरो खोमानो सानला I don't want to lose you again नेक्स्टआ जाबाय नों माब्ला हाबा जागोन when will you get married आं मालाबाबो हाबा जाया I will never get married आंनि हाबायाव अन्नानै फैथार दे please do come in my wedding नेक्स्टआव दङ नोंहा आंनि थाखाय सम दङ नामा नै दङ नामायाव आङो एननि उनाव बावगारलांदों
नोंथांमोना खेमा होदो स' बेखौ बुंनाय जायो do you have time for me आरो नेक्स्टआव दङ औ आहा दोङो yes I have समबा जानाय नङा दायो आं एसे बेस्टआव दं no I'm a little busy right now बेखौ बुंनाय जायो no I'm a little busy right now नेक्स्टआव दङ नोंनि सिगाङाव सोर दोङो who is in front of you सानफ्रोमबो आं नोंखौ सिमां नुयो I dream about you every night नेक्स्टआव दोङो जिउनि लोगोरि बेखौ बुंनाय जायो soulmate नेक्स्टआवहाय अनजालु एबा अनजालि बेखौ बुंनाय जायो darling नङाबा beloved बेखौ जोङो belovedबो बुंनो हायो beloved नेक्स्टआव दङ नों आंनि जिउनि लोगोरि you are my soulmate बियो गावनि अनजालिनो लाइजाम हरदों he sent a letter to his beloved नेक्स्टआव दङ बुहुम बेखौ जों बयबो मिथिगौ world बेखौ जोङो बयबो मिथिगौ world होननानै आरो नेक्स्टआव दङ आंनि बे जाबाय mine एबा mine my एबा mineखौ जोङो बर'आव आंनि बुंनाय जायो नेक्स्टआव दङ नों माने you आरो बिनि उनाव दङ नोंनि yours माने yours आंजों लोगोसे बुंफाबाय था अब्लानो प्रेक्टिस जालांबाय थागोन नेक्स्टआवहाय दङ we बे जाबाय जों आरो जों दायो नेक्स्टआव थांसै बे जाबाय गासैबो एबा मोनफ्रोमबो बेखौ बुंनाय जायो everything गासैबो बेखौ जोङो every होननाय जायो मुवा एबा मोनफ्रोमबो एबा बुस्थु बेखौ जोङो मुवा एबा बुस्थुखौ जोङो बुंनाय जायो thing एबा जोङो प्लुरेलाव लांनोबा thingsबो बुंनाय जायो नेक्स्टआव फैदो नों आंनि गासैबो you are my everything आं नोंनि थाखाय गासैखौबो खालामनो हागोन I can do anything for you नोंथांमोनाबो बुंफा I can do anything for you स' दिनैनि थाखाय आंनि भिडिअ बेसेनो आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो शेयार खालामना होदो गोजोन्थों थेंक्स